purogno ani kakaham tai hamjangma yapharo tini candidate norongno one kokaham sai thangka ang abono manjui tai kisa sanani nayo norok jotono ano siniwo ang oro phaimani tini kobangma salongoi thangka purbo mohoripur buratoli kendro o guri naikha je o amsaini lukurok bo tini bilaikhaino khatungjak bilaikhaino kha khamjak chini bubagrani mukti klaimano nugui tamni hinba buskangni salo chung je choba chini je choba o chobangkha chung thangai tongnani choba tamni hinba chini dofa chini ha tini bo jaga tongmani जों अनेक बरक बुझिया गेरता टिफ्रालेन खाय तामो गेरता टिफ्रालेन नाफ्ता इंग्राजी शब्द बाय आपनो जों अनेक बुझिया माने कतर मा त्रिपुरा अमने हिनो गेरता त्रिपुरा बृहत्तम त्रिपुरा न हिनो गेरता त्रिपुरा एकाय आबनि बागैनो आं नरनो सानानि नायो जे तिनि ओ गेरता त्रिपुरा आगे सिनि त्रिपुरा हा बसक तंगमानि बसक उंकमानि एका अमंखा आगिओ चिनी लाइबुमाओ तंगो जे आगे पूर्व मेघना नदीनी पूबगला पर्यंत चिनी हा तंगमानी इंगा काय अबंखा चिनी इतिहास चिनी राजमालाबो तंगो इंगा काय यांगो बारमानी निनी इराबती नदी पर्यंत चिनी हा तंगमानी इंगा काय अमती हाइकाय गोबांमा से निनी मिजोरामनि मामित डिस्ट्रिक्टनि रेंगडिलो चिनि ताबो राजानि पुखुरी कतरमा तंगो आरो गलाबो कतरमा पाथर बाय ताकजाक तंगो से हाइलाकान्दी आसामनि हाइलाकान्दी नर्थ कासा आरोबो चिनि राजानि आगिनि हलंमा हिनि कायसे जागा तंगो चिनि राजानि आरो सिकनसा राजधानी तंगो से अमते खायैनो चिनि गोबांमा इतिहास कतरमा तंगमानि गे ताबो बांग्लादेशनि कुमिल्लाबो आलो लालमाई कुटबारी चाटपुरो चिनी बरक तंगो एंकाय बरक कमरते चिनी रि रक सुमियाते ताबो बर चिनी रि सुसे रिगनाय रक सुन सिनि आं थांमानि आं जे मात्र बांग्लादेशो सिलाइबे चबा खायपुर थाङै नायखा बरंन बरक जतन निने चिनी गरिखा वानसा रंनि ड्रेस कानै तंबायखा सिनिनानि खूब ताननाखा बो वानसा ना चिनी बरक अबरन सिनिना खूब ताननाखा एंकाय आबनि बागैनो आं जखन थाङै नायखि नों आमसाइनि चबाबो तेबो सारा त्रिपुरानो खबै सारा बिश्वनो जों काफिरि माननाय हिने आं थाख्लायो के आबनि बागैनो ताखुरो बुखुरो फाइनाय 6 तारिखो नरक जे जेसमान गथन चिनि बुबाग्रानि चंजाक चिनि अरनि कैंडिडेट चिनि देबजित त्रिपुरानो नर आंध्र समार खावो बुट दिवै गोप्लाय खलायदि एबं नर मबो लाइबुमा कायसे सलामदि जे लाइबुमा सारा त्रिपुरानो बरक नरनो नाहाल जानाय जा अबो उंखा जतनि से गोबां 28टा सिटनि बिसिंगो ओ आंध्र समार का जतन से बुट गोबां रुवै नर गोप्लाय थायगाय मबो कायसे नर लाइबुमा खलायमानाने आं खाख्लायो बुसकांनि थिनांनि चिनि जे सबा अर जों कोनाय अर आंता किसा कक किसा सानानि नायो जे अनेक बरक सावो जे तिनि इनको सिंनो टेनतायो चिनि बुबाग्रान टेनतायो तिनि IPFT आंनि जिबा IPFT नो बुट दुइ थानाय आथु 2018 एमएलए रंनो बुट दुइ आनें सिमनाव आंबो बुट दिखा त्रिपुरा लेन्डनि बागै किन्तु बर कग्रिमानि तंगो तामनि बागै इलेक्शन फायकेता आं तो रम जागर ताबो आं दुइटा केस सुंखा बासननि आंनि कोनो खय आं बुलायनोबो नाया बासननि खान आंनि केस इको जम्पुयो कक साका आरो केस आरो खुमुलुंगखा आरो केस जेखेनेंको थानाय विधानसभा निर्वाचन आगेबा आनि इनको आनरमखा बासननि माने ए जे खय दुस्किबो गे तामनि बागै आं दफानि कक सावो आं आनि हानो हामजागो आबोनि बागै निकाय आबोनि बागै फाना आनो मुथागै मैया के आं ताबुक सामना नायमान गाका जे IPFT रक जे कग्रिमानि जे त्रिपुरा लेन्ड खायनानि जोङो MLA सलामदि जोंनो विधानसभा रहदि जों पुइला एसेम्बलि आसु खुरुनो जों त्रिपुरा लेन्ड नि बिल तिसानाय हनै किन्तु तिनि त्रिपुरा लेन्ड नि बिल इको 3 बছर उइ थांका तिनि 19 बार एसेम्बलि आसुखा पर तिनि बिल कायसे तुबुया किन्तु जों नरनो कग्रि कलांगो जों त्रिपुरा मथा ओ आंध्र चिन्ह बुबाग्रान तैफांबाय जिदिखाखाय एडिसि खमता फायखाखाय
जों खाय बिल टुबै फायनाय गेटा टिप्रालेनि बिल फार्स्टआवनो जों टुबै जों प्रमाण खायनाय जों हानि बागै चबा खालायो दफानि बागै चबा खालायो हानो फियंनायनि बागै चबा खालायो जों टिप्रा सारंनो फियंनायनि बागै चबा खालायो जों प्रमाण खायनाय प्रुफ खायनाय এবং बुबाग्रा मियाबो बसाका जे जों अबनो जों फार्स्ट बिल न जों टिप्रा गेटा टिप्रालेन न टुबै फायनाय तिनि एनसि देव बर्मा टिप्पाना जना वानसानो चिनि हात बररंनि हानो फालन बागै पारमिशन दिखा नरबो नुखाना फट पटिका कलाय कासामानि इउट्यूब कामानि नर नुखाना जे बररक चिनि हानि बागै मुक्ति खिकलानाय दफानि बागै कक सानाय बरहे तिनि वानसारंना हा फालन पारमिशन दितंखा तिनि मेबर कुमार जमाते हेगाय जों ताबो चिनि गेटा टिप्रालेनखा ओ जे एडिसिनि फातारो तंनाय टिप्रा सारंनोबो एडिसिनि बायरे जे तंनाय टिप्रा सारंनोबो बरंनो प्रोटेक्शननि बागैनो जों तिनि ओ गेटा टिप्रालेननि ककनो सावो म भारतनि संविधाननो तंगो ओ गेटा टिप्रालेन भारतनि संविधान 6 शिड्यूल लागियो षष्ठ तपसिल तिनि भारतनि संविधान करे आबनो बिल टुबु एमेंडमेंट मा खालायका संविधान संशोधन खालायका संविधान जेसे टाइम जनगणनि प्रयोजने बनो संशोधन खालायमानो एमेंडमेंट खालायमानाबो को नं करे के आबोनि बागैनो जों अनेक बरक सावो गेटा टिप्रालेन उंया बा मानगला आबो एमां अनेक किछु सावो किन्तु आबो एमांया अमनो जों जुदि थानजाका चबा खालायमा खाकाय जों सिना हानो फिरगै माननाय आंनो रंनो सावो अनेक बरकनो सावो तामे हिनबा नादि इस्तिमुर आं जखन 1997 सने जेनेबा राष्ट्रसंघ थांगो कक सायो आफुर आनि बखरं दाम तो 5 लाख तंमाने आनि इंटरपोल केस दंगो जेखेन थांका आनो रम्मानो पुलिस सारा पृथ्वीनि पुलिस आनो रम्मानो किन्तु आं थांगै सयके जातिसंघ थांगै सगै मानि खाकाय नन ताइ केबो रमै मैया राष्ट्रसंघ सयके त केबो रमनानि क्षमता करे आं आरो थांगै चिन बरनि कक्से आ समय इस्तिमुरनि प्रेसिडेन्ट मिस्टार रामासत्त बर मालायका बुंनि बरक आ राष्ट्रसंघनि बायरेन्दार गय रिगना रिसारक खालाय तंजाव किन्तु बर खानचाके चबा खालायमानि बागै आन्तर्जातिक कम्युनिटी आन्तर्जातिक इंटरनेशनल कम्युनिटी बंनो सापर्ट खालायमानि बागै 150 बोसोरनि परे बंनि हाना बर फिरगै माखा बंनि जाति यखा मति हायकेनो तिनि आयारलैंड बर जतनो कमाय थांबाय माने कक सिमालिया बंनि कगना थाइसा का बर कालेक्शन खालायै तारपरे डिक्शनारि खालामै बन कगना बर कायसा फिरगै तुफा 100 बोसोरनि परे बरब थानचाके चबा खायमा बंनि बन हा फिरगै माखा के आबोनि बागैनो तिनि चिनि हा बुबाग्रा ओ हानि बुबाग्रा से ताबो सिंबे चबावो तामनि चबावो चिनि ओ दफाना मोथांनानि ओ हानो फिरगै तुबुनानि चबावो बतंगो आबोनि बागै जों एकदिके डेमोक्रेटिक लामाते तिनि हाजार बरनते जों मिছিল खायो मिटिं खालायो लामा हिमबतक हिमो ताइ कायसा अंकाय जों सुप्रीम कोर्टबो चिनि दफानो फियंनानि बागै जों केस लिखा एनआरसी केस ओ एनआरसी केस जों भारतनि संविधाननि आर्टिकल 6 न तै साका भारतनि संविधाननि आर्टिकल 6 स्राय सुजाक दंगो 1948 नि 19 जुलाइनि परेव फाइनाय बरक ओरिजिनल इनहेबिटेन्ट बरक ओ देशनि बा आमेरिका फाइथन बांलादेश फाइथन पाकिस्तान फाइथन जेकुनु देशनि फाइथन बर ओरिजिनल सिटिजेन उमै मैया के जों सुप्रीम कोर्ट बुगारा बा तैफांबाय थायै जों जे केस खालायका एनआरसी नि अरा आंबो सय खालायका बिके रांखल खालायका टिप्रा यूनिवर्सिटी सुनील कलय प्रोफेसर बबो खालायका जो बयस उमै फायका अरो जारा बयस कोना सिकलांखा ताबुक नरो कायजाखाय बोसांखाय ननि बुसुखाय ब हानो कलांखानानि ताबु से अफ कामी नं कामिनो ताबुना सिगै नागिर जागा करिखा नक थांनानि मुरा तांखायलायै हालात तांखाय नक मातांगो किन्तु थिनांगो निनि बुसा निनि बुसुकनो ब हानो नर बागै कलांनाय नि बुसानो बाबु मनिनि जागा बुसुकनो नुसानाय सुक मनिनि जागा नि ब हानो नर फुनु कलांनाय अमनो वान सगैसे जों सबा नखना नांगोना ओ वाक बुसा मानानि ओ ताखुम बुसा मानानि ओ पुन मानानि अमरनो वान सगैंगला निनि थिनांनि नसे न वान सुनो नांगोना तिनि अमतेखेने चिन त्रिपुरा आसे 10,000 वर्ग किलोमीटर 7,000 7,000 से थानाय निनि लेफ्टफ्रन्टनि आमालो 35,000 इलिगेल माइग्रेंट रक बांलादेश रक पुनर्बासन कलांखा तिनि नंग कलसर आगि रिजार्व तंमानि तिनो कलसर जतन जेनेरेल लंबायखा मते खायै गोबां मा जागा त्रिपुरा हास्तायाव मोफायका आगामी दिनो फाइते बुनि दफानि बरक फाइते नंनि अ तिकमबा पाराव जे सकपाया आबननो तामंको तंबा ग्यारेंटी तंबा आफुर नर बर थानाय आफुर बर नर थानाय बर तंनाय नर दासत तमांनाय बुनि ताबो थाचिंगो चिनि कैंडिडेट थाइथांका इट बात्रगो ताबो विभिन्न ओ जे
শ্রমিক রক যে কাজ খাইনাই উড়িয়া রক মুন্ডা রক বড় কাজ চিনবো না নাंनाय তাও চিন বড় থাंनाय দেওয়া লাमा রক যে কাজ খাইনাই চিন বড় রক তাও লেবার রকनि কাজ খাयो जों नुगौ मकल नुगौ मुक्ति खालाय बिलाय जोंबो के आबोनि बागैना ताकुरा बुखरक आंनो रंनो सानानि नायो जे जों थिनांनि जबानो गोथां नारेंनानि बागै बा जों मोथांजांनानि बागै जों थानजाखाय जबा मा खालायनाय आबोन बागैना फायनाय 6 तारिखआव जों एडिसि सं मारिबो जोंनि लुखरंनि थानि फानिनानि बागै जों भोट मारिनाय अम भोट दिनानि साबना भोट दिनाय दिनै नरंनि कायसा ब्लेखेनो काहाम बा उनकोनो आबं खातामो नंनि अरनि जे कैंडिडेट बो खरसे चिनि दफान बागै वान सुंनाय खरसे चिनि दफानि बागै मुक्ति खालायनाय चिन दफानि कक सानाय बनंखा देबजित त्रिपुरा बो खरसे एलएलबी आइन परिजा आइन बिद्याव भविष्य यज्ञ सुतरां बो हाय बरक चिनि दफानि जबाव सोंनांगौ बनो सेंक्राक जुदि स्लामाखाखाय फायनाय सालो बुसकांनि सालो जबाव संग्राम जों बुबाग्रानि जागनतेब क्राक खायमानाय बुबाग्रानि सेंक्राक खुंगै नों आमसायनि जबाव तेब सारा त्रिपुरानो खबै सारा बिच्छवनो जों कापिरि माननाय होनना आं खाख्लायो के आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो फायनाय 6 तारिखआव नरक जे जेसमानो गुथुन चिनि बुबाग्रानि चंजाक चिनि अरनि कैंडिडेट चिनि देबजित त्रिपुरानो नर आंध्र समार खावो भोट दिवै गोप्लाय खालायदि एवं नर मबो लाइबुमा कायसे स्लामदि जे लाइबुमा सारा त्रिपुरानि बरक नर ना चिनि बरक अबरनो सिनेना खुब ताननांखा नका आबोनि बागैनो आं जखन थाङै नायखा नायमाने यागलखा जों नुखा बरक जे कोनो करे चिनि ककबो काहांबाय साइमालिया बरक 50% से चिनि कक बेबाक न वानसा कक से साफुजा बुनि कक नका आबोनि बागैनो जों जखन थाङै नायखा आं बरंनो जों रिगनाय पाइरिखा रिसा पाइरहाका चिनि अरनि लाङै बरंनो कानिनानि चुमिनानि जों तैसा फोरोंफिबा बरक काबुगरि तागै कानै चुमै बरक मुसां खा चिनि दफानि हायके मुसां जाखा आबोनि बागैनो आं साननानै नायो ताकुरो बुकुरो जे जों जुदि हानसा अंगै जबा खालायमाया हिंगाखाय चिनि दफा थिनांगौ भबिष्यत जों कमरि थानाय चिनि हा बुइनोनो याकरि मारिनाय दिनै आं कायसा जागा मनिराम पाराव थाङै नुगैखा चिनि बरर एकदम जत्तनि दुर्गम टप एलाका मुरा साकाव तंजाबायो मिया नक खामखा नक खामै बंनि राबाद बागा नक खाम थांबायखा जों जे फारिसाक दिनै तो ताबते इलेक्शननि समय सुबाय मैया आहायपानो जों थाङै जा किसु नायै जा किसु खायनानै जों बरनो कगरि काय फैखा एकाकाय अबसे दुर्गम आरो तैबो मानथगिया बंनि पाराव तैरगो मानथगियासो कस्तखै तंगो बर एकाय मतै आहायकाय चिनि बरर ताबो कमन लामा तंगो जेमन रमनि बांलादेश यांग सिलेट डिस्ट्रिक्ट श्रीमंगल दलुसरा एंगाकाय निनि तामनाने केलेंगा तुलुंगसरा बिसमनि पारा कालासरा अमति पारा रगबो चिनि बरक तंगो अ पारानि बररगबो एकदम चिनि रि चुमकानमा रगबरक तिरक कमरि तंबायथा के जों थांमानि परे बरनो अनेक रि पाइ रिखा अनेक बरनो तांना फोरोंका अमतिखा बरक चिनि रि कानानि सोरोंका बरक जे आबोनि बागैना ताकुरो बुकुरक आंनो रंनो सानानि नायो जे जों थिनांनि जे चबा अ चबांखा जों मोथांजांनानि चिनि हानो फिरगै माननानि जों जुदि ताबुंनो जुदि अ चबानो खाइमारो गिया हिंगाखाय थिनांगो चिनि कोनो भबिष्यत करे जों बयबो हा सागजागबायनाय बयबो बायनाय ताबुक नायदि नंनो अरनिनो जे जितेंद्र चौधरी जितेंद्र बो एक समय मिनिस्टार अंखा एमपी अंखा बिनि निजिनि कामी एडिसि आमसाय तंमानि अ एडिसि आमसाय तामुखा बो मंत्री तंफुरना अब जनरल लबै थांखा ताबो आरो वानसा बथक अंखा वानसा कॉलोनी गै थांखा तार माने न जनरल अंखा माने न वानसा आरो हाबि मंखा किन्तु एडिसि ओ একটা সীমারেখা ইনকো দাঁড়িয়ে যাক টঙ্গো খঞ্জর যাক টঙ্গো অম হাবি মাইয়া কিন্তু তিনি আমসাইখাই জেনারেল খাই রেখা মতে गोबां मा আমসাयो चिनि त्रिपुरा सारंनि हा আমसाइखाय जनेरेल लुङै थांबायखा बेखाय जों ताबो चिनि गेटा त्रिपुरा निखा ओ जे एडिसलावनो कामिबासनो जागा दङ बसे भूमि हिन हिने गाय तामनि बागै बरनि जिनि सातनि बागै सिनसे नायो ओ गरै र ओ माइमसाय रंनि बरंनि कगनो ओ जे जागा करे तिनि रेजिस्ट्रेशन करे खास जागा दंनाय रंनि कगनो बर वान सुगिया तिनि एनसी देवबर्मा रेभिनिउ मिनिस्टार ओ हानो रेजिस्टार नानि मालिक बो किन्तु तिनि त्रिपुरा सर गोबां मा कामिबो नों अरबो तंनाय केबनिबो रेजिस्ट्रेशन करे खास जागा मांसिनि बरक मेक्सिमाम बरनो नों रिदि रेजिस्ट्रेशन खालायै सहज सरल खालायै बरक आबरिया ते कैसा 6 शेड्यूलनि पूर्वेसनो तंगो
abong kha edisi amsaini jaga registration khlainani abo edisi no rimano abo SD mo thanan nangya edisi no nini junal sub junal rimano কিন্তু আবার আইন খাইলেন ও লেফট ফ্রন্ট গভর্নমেন্ট বাম ফ্রন্ট বড় আইন খাইনি বাগৈ তিনি এসডিএম অফিসার তিনি বড় খাচিনা নাंगौ তিনি রেজিস্ট্রেশন মাইয়াंगौ তিনি জাগানি টেক্স गोबां রিমান সানমানি বাগৈ जोंखौ खायमिया आबोनि बागैनो ताखुरो बुखुरो जों बुबागरे तैफांबाय नर वाइसा जोंनो लुकुरंनि थानि नर क्षमतारि दि जों फुनुगुरिनाय जे प्रशासन बुतिके चालक जे हानि सभा साबो खलाय साबो बुतिके करनार abo norok nugana ke abono ang sanani nayo je जों फिनांनि जे सभा बसखां जे मोथांजांनि जे सभा o सभा norok nobo नांगौ लगी बुबागरे norok nobo लगी सानो norok nobo o सभा तुई bo सभा खलायनानै मुसुं जागौ के आबोनि बागैनो norok o सभा norok bo मा बोसानाय तिनि जे कामि जों थांगौ जे पाराव थाङै नायो जे एंको थाङै सगयो जेखाने तेखाने बरक गोबांमा শুধু রাজা রাজা নর ইউটিউব নাইনে দে যেখানে থাঙ্গো বুবাগরা বুবাগরা কালবাই চিন বড়র ও বুবাগরা ও সিকাঙ্গো সিমনাও কবা কাও বরি সির ও বাবা ও বুফা নংসি সিংনো বানসি সেনা মহারাজ নংসি সিংনো বানসি নাই কাবো ব জায়গা সইকে চিন বড়র তিনি হা করিখা ছেক যাবাইখা মুরা হাফুং হাতাই করিখা जों मोसांया दाबो बोसोर आरो बुनि दह फाइ तिनि अर दालान कतर कतर तांगो उनको कतर कतर तांगो के आबुनि बागैनो ताखुरो बुखुरो आं सानानि नायो जे बुसखांनि जे सालो जों जेसा खालायबो जों को खायनानै नांनाय चबा खायनानै नांनाय अ चबाबो नरक जत्तन लगिरिदि एवं 6 तारिख जेसा खालायफानो 6 तारिख नरक आन्दार समार खाबो बुट दिवै नरक चिनि देबुजि त्रिपुरानो गोप्लाय खालायै चिनि बुबाग्रानि चबाबो नरक तेबो फान क्राक खालायदि मुसुक सावैनो आहायनाय जतननो हाकाहाम ते हामजामायाफोरै आनिकक अरनो मोथाका बुबागरा आयुग्लथुन तिप्रा मोथा आयुग्लथुन तिप्रा सरक मोथांजाक सितुन मुक्तिमान सितुन जतननो खुलुमबायजा हामबाय ani bakabai hamjak maya faro tei chini sat nobo mela mela hambai asa khaksalni jungbo baksa pal rokaiman bagai jungno observe khlaiman bagai chini observer no chini saronjit no ani bakhani hamjak ma tei khulumaya faro tei ro phaijak ani takugrok no tei ani bukugrok no tei ani mafa suman rok no ani khabai khubbai borong ang bubagrani ui jobani sibai ya faro tini takuktai bukugrok tamani bagai jung थानसा माउं होनलाय साना मुसुङो ताखुकते बुखुराव असक 70 बছर धरे जों थानसा करैनि बागै जिनि बरक दफा कमाय था जों ताबक नायनायदि जों विभिन्न पलिटिक्स खालायमानि बिसिंतै जिनि बरक दफा ताबक 31% सगैया तामानि बागै होनलाय जिनि विभिन्न डिवाइडेड रुल खालाय दङ तिनियो बयनि नेशनल पार्टी रक जोंना तङैसि जों बुरुंनि दफाबाय सासन खालायजा जिनि हा तैसि जिनि क्रक सानानि पर्यन्त आनि ताखुगय मालायनि पर्यन्त जों मालाय मियावै थाङो आबोनि बाय बरकसि ताबो अ जागा अमहाय हा खानामनि साला इबो इ जागाबो अमहाय नाय बिनि बागै ताबोनि सिमि जों खुसियारङै ताबोनि सिमि सिसागै जों ताबो थानसा मांनाय थानसा करै मानि इ जागाबो जेनारेल उइन थानाय थानसा करै मानि इ जागाबो जिनि बरक दफा कमाय थानाय सानिमु जोङो जिनि बरक दफा बु जागा तं ताबो जों लास्ट स्टेज तं अ लास्ट स्टेज नि परे वाल जदि तखलाय इ वाल जरा सुकैहा अ वाल नि बायरा तेक्रिहा अ वाल नि बायरा थां मानि जिनि बरक कमाय थांनाय आबुनि बाय नरंना सानिमु जों नरकबो ताबो जिनि बरक दफाबो सिसाहा जिनि बरक दफाबो एडुकेटेड रुमानि परे जिनि युथ जारा तंनाय बरकबो गोबां मा सिहा जे जों बुबाग्रा सारा आरो जुग दिया बुबाग्रा न ताबो लास्ट स्टेज अ लास्ट स्टेज न जों टेकल रवै जों बाहाय केलाय जिनि बरक दफानो म थांनाय हनि बबो जिनि बरक दफाबो वासुहा बिनि बागै जत्त तिनियो बुबाग्रानि लगे लगे थानसाङै थानसानि मारि फायो आबुनि बागै नरक जत्तनो हामबाय तिनियो बुबाग्रानि लगे नरक फाइमानि बाय सानिमुसु ताखुकते बुकुरो जिनि तामनाय जे कुली रक तंनाय ब्रंनिबो एक समय राजा तं ब्रंनिबो एक समय राजा तंमानि बिसिंतै ताबो ब्रक कुली उइथा ब्रंनि केबो चेन्नाय करिहा ब्रक ताबो उ इदबात ताराबो उइथा किन्तु जिनि बरकबो अमहाय जागा सपाय दं अमहाय सिचुएसन सपायहा जिनि बरकबो ताबो नायदिनो जिनि बरकबो आगे कोनो दिन इदबात ताराव काम खायमानि नुगिया
जों रास्ताराव कामफ्लाय नुगिया सामुं तांमानि गाम किन्तु बरंनि दफासे मोरोंनाय अबनि बाय सानि मुसुं अमा हाय जिनि बरक दफाबो कमाय थांदो जोंबो आस्ते आस्ते कुलि हाय उइ थादो अबनि बाय बुबाग्रा समय तंसानि सुपयहा बुबाग्रानोबो मेला हामबाय तिनियो जरा तंसानि सुपय मानि बागै अ जराना जों रमै ताबुक सिनि इमांनो जों साक्सेस माख्लायनाय जिनि जे नाहारमुंनो जों साक्सेस माख्लायनाय जे ग्रेटार त्रिपुरा लेण्ड अबनो जों मानि हाला जिनि बरक दफा कमानाय अबनि बाय बुबाग्रा वानसुगुइ तिनियो जिनि बरक दफानि उइ तिनि ब इ सादुंनो सादुं हुइयाय तिनियो बिनि गोबांमा तिनि सामुंनो सामुं हुइयाय जिनि बरक दफानि बागैबो मा बाहाया अबनि बाय बुबाग्रानि उइ नरक जत्तनो आनि बखानि खामजाकमा तैसिबाय याफोरो नरक जत्तबो थानसांदि नरक थानसांगुइ 6 तारिखो फाइनाय 6 तारिखो आनरसमारियाव नरक बुद्रगुइ बुबाग्राना कप्लाय माख्लायनाय अ कप्लायनि उहा जिनि इमां जे तिनियो फाइनाय बुसकांनि सालो जे बुबाग्रा नरंनि थानि जे एकटा जिनिस तबनाय जे एकटा नाहारमुं तबनाय जे जिनि बरक दफानि हामक्रायनि बाय अबंहा सिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड अ ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों माननाय गोबांमा बुरुक साव तिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड अब अबास्तब अब मुंसाइया गोबांमा साव तिनिया बुरुक नाय मोनैनैबो तु ग्रेटार त्रिपुरा लेण्ड कुनु दिन माइया त्रिपुरा लेण्ड ले माइया ग्रेटार त्रिपुरा लेण्ड बाहेके माननाय अमाहायबो करक सानाय तु किन्तु आं बिसिंतै जों ताबो थानसाव मैयानि बिसिंतै आगे आबनि बागै जिनि बरक दफा ताबो 80% सुपयहा किन्तु बुबाग्रा होनबा जों जे 19टा ट्राइब दं मानि 19टा ट्राइब उनियावै ताबो जों एकटानो जाति आबोहा त्रिपुरासा जाति होनि सा बुबाग्रा अ त्रिपुरासा जाति थानसाव मानि बिसिंतै आसक बरक नखर मानि बिसिंतै तिनियो बुबाग्रानि चबानि बिसिंतै तिनि जत्त ताकुकताय बुखुग्राव जिनि जे चबागो जों जे सामिल उङै जे बुसकांनि जे इमां तंमानि जिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों अब माननाय ताकुकताय बुखुग्राव जदि जों थानसां होला अबनि बागै बुबाग्रा सागो नरंनो एकटाइ रिक्वेस्ट क्ले बुबाग्रा जे नरकफा थानसां मानि परे जिनि जे इमां जिनि जे बुबाग्रानि जे नाहारमुं अ नाहारमुङाव जों सहैनाय जिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड जों ताबुक जिनि मेन मटो हा जों ताबुक पुइलाबो जाति उलुबो जाति माख्लायनाय जों जातिनि सत्ते जों सामुं मातांनाय जों कुनु दिन जों पलिटिक्स थोंलाय जों खनामनि सालाबो जों कमाय माथांनाय जों जे 2026 साल होनमानि 26 साल फाइनि नांला डिलिमिटेशन फाइनि नांला अबनि आगेनो जों कमाय माथांनाय अबनि बागै बुबाग्रा सा नरक ताबो पलिटिक्स थंनायनि जराया जों ताबो थानसा उनानि जरा थानसा सारा जिनि बरक दफा कमाय थांनाय अबनि बागै नरंनि थानि बुबाग्रानि उङै आनिबो रिक्वेस्ट दंनाय नरक थानसा उंदि बुबाग्रा नंनि थानि रां सानिया पैसा सानिया दन दुलत सानिया शुधु बुबाग्रा नं थानि एकटाइ जिनिस सानो जे थानसा उंदि थानसा उमानि परे जिनि बरक दफा बर सहैनाय नरक नायदि होनि सा बुबाग्रा तिनियो जिनि बुबाग्रा जिनि बरक दफानो आसो खामजाकमानि बाय तिनि बखुद इमहाय जागा माफाहा तिनि बिनि तामुनि होननाय तिनि गोबांमा पलिटिक्स पार्टीनो याकारहा नेशनल पार्टीनो याकारहा शुधु मात्र सिनि बरक दफानि बागै तिनियो सिनि बरक दफारावबो खाबाय वान सयलानि नाङो तिनियो बुबाग्रानि लगे मा फायनाय अबनि बागै नरं थानि बां रिक्वेस्ट दं तिनि बुबाग्रा जदि वानसु हलाय तिनि नेशनल पार्टी खालायनो हनि तिनियो ब कांग्रेसनि प्रेसिडेंट तिनियो बीजेपी नि गोबांमा पद नम्बर लागै एमपी होइते लागै ब तिनि लामा हमो किन्तु लायाय सबनि बागै लाया लाय जिनि बरक दफानि बागै लाया तिनि जिनि बरक दफानि बायबो सेक्रिफाइस खालायो अबनि बागै जों बुबाग्रानि उङै जों बुबाग्रानि लगे मारनाय जिनि हा तय जों सासन माख्लायनाय जिनि हानो अबनि बागै तिनियो आं सानि मुसु गोबांमा आनि बखावा कष्ट नाहा तानि हलाय आगेबो जों बिलोनिया जहन थां आगे इ कয়েক दिन आगेबो जखन जों फिल खालायनो थां असमिया जिनि ताखौ बुखुरावबाय मालायनि पर्यन्त से अरनि बरर किरि जाव तामानि होनबा जों जत सियो किन्तु नरक ताफायसिदि हिनिसि सा जों ताबो नरक बाय मालाय हलाय जों खरसे तंमागला हिनि सा अ बिलोनिया जिनि एडिसि तङै जिनि हा तङै से जों बुरुंनि दफाबाय सासन फायजो जिनि हा तङै जिनि करक सा तङैसि जों बुरुंनि दफाबाय सासन फायजो जिनि हा तङैसि जिनि करक सानानि पर्यन्त आनि ताखौबाय मालायनि पर्यन्त जों मालाय मियावै थाङो अबनि बाय बरकसि ताबो अ जागा अमहायहा खनामनि साला इमोबाय इबो इ जागाबो अमहायनाय बिनि बागै ताबुंनि सिमि जों हुसियार उङै ताबुंनि सिमि सिसागै जों ताबो थानसा मांनाय थानसा करै मानि इ जागाबो जेनारेल उइन थानाय थानसा करै मानि इ जागाबो जिनि बरक दफा कमाय थानाय सानि मुजुङो जिनि बरक दफा बु जागा तं ताबो जों लास्ट स्टेज तं अ लास्ट स्टेज नि परे वाल जदि तहलाय इ वाल जरा सुकैहा
walni bayra te kriha walni bayra thangmani chini borok kamai thangnai aboni bai norong na sani musung norok bo tabuk chini borok dofha bo sisaha chini borok dofha bo educated rungmani pore chini youth jara tungnai borok bo kabangma siha je jeng bubagra sara ara chuk dia bubagra no tabuk last stage no jeng tackle roi jeng bahai kelai chini borok dofha no thangnai hini bobo chini borok dofha bo watsuha bini bagai jotto tinio bubagra ni loge thamsani mari phai aboni bagai norok jotto na hambai tinio bubagra ni loge norok phaimani bai sani musu takukte bukuro chini tamonai je kuli rok tongnai brongni bo ek somoi raja tongmani bisingtei tabuk borok kuli uintha borokni kebo chennai kriha borok tabuk ubo idbat tarabo uintha কিন্তু চিনি বরক বো আমহাই জায়গা সুপাই তো আমহাই সিচুয়েশন সুপাইহা চিনি বরক বো তাবক নাইদিনো চিনি বরক বো আগে কোনোদিন ইটবাতারাও কাম খাইমানি নুগিয়া যে রাস্তারাও কাম খাই নুগিয়া সামং তাংমানি গাম কিন্তু বরংনি দফাসে মরংনাই ও আবনি ভাই সানি মুসুং আমহাই চিনি বরক দফাবো কামাই থাংদো जोंबो आस्ते आस्ते कुली हाई उइ थादो आबनि बाय बुबाग्रा समय तंसानि सुपायहा बुबाग्रा नबो मेला हामबाय तिनियो जरा तंसानि सुपायमानि बागै अ जरा न जों रमै ताबुक सिनि इमां न जों सक्सेस माख्लायनाय सिनि जे नाहारमुं न जों सक्सेस माख्लायनाय जे ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अबनो जों मानि हाला सिनि बरक दफा कमानाय आबनि बाय बुबाग्रा वान सगै तिनियो सिनि बरक दफानि उइ तिनि ब इ सादुं हुइयाय तिनियो बिनि गोबांमा तिनि सामुं हुइयाय सिनि बरक दफानि बागैबो मा बाहाया आबनि बाय बुबाग्रानि उइ नरक जत्तनो आनि बखानि हामजाकमा तैसिबाय याफरो नरक जत्तबो थानसांदि नरक थानसांगै 6 तारिख फाइनाय 6 तारिख आनरसमारियाव नरक बुद्रगै बुबाग्राना कप्लाय माख्लायनाय अ कप्लायने उहा सिनि इमां जे तिनियो फाइनाय बुसकांनि सालो जे बुबाग्रा नरंनि थानि जे एकटा जिनिस तबनाय जे एकटा नाहारमुं तबनाय जे चिनि बरक दफानि हामक्रायनि बाय अबहा सिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड न जों माननाय गोबांमा बरक साव तिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अबास्तब अब मुंसैया गोबांमा साव तिनिया बरक नाय मोनैनैबो तु ग्रेटार त्रिपुरा लेन्ड कुनु दिन माइया त्रिपुरा लेन्ड ले माइया ग्रेटार त्रिपुरा लेन्ड बाहायके माननाय अमाहायबो करक सानाय तु किन्तु आंनाव सानि मुसुङो इ त्रिपुरा हावा जखन दांगां फनि परे जखन सामसरन त्रिपुरा थाङै दिल्ली थाङै कराबै सिनि इ बरक दफानि बागै एडिसि सनामै तबहा तिनियो इन्दिरा गान्धीनि आमलो अ इन्दिरा गान्धीनि समय बखुद थाङै कराबै तिनि एडिसि समय तो महलाय सिनि हाबु बाग्रा उङै जोंनो नायकलनाय सिनि हानि राजा 184 जन राजा चाइ थानायनि राजानि बंश उङै तिनियो महाराजा तङै सिनि तामानि बागै सिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड तमयंनाय अब तममनाय अब कुनो अबास्तबिया अब बास्तब बुंनाय जदि नरक थानसा हुइफुनोलाय बुबाग्रा अबनो साव नरक सुदे एकबार थानसा हुइफुनोदि नरंनि बिसिङा आं एकटा काहाम आंगो तबनाय अ काहामुहा सिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि साव बिनि बागै नरक जत्तबो खाथानसाङै खाबाकसाङै जरा तंसानि याफरि सेलायै जों अ इ जबाना जों बुबाग्रानि लगे मारनाय सुदु इ एडिसि जों सुदु लराय खालायमानि सुदु पटनि बागैया अ एडिसि लराय हासिनि अस्तित्वनि बागै जिनि अस्तित्वनो जों रक्षा माख्लायनाय ताबक जदि जों इ बुद्रवै जदि बुबाग्रान तबयालासिनि अस्तित्व कमाय थांनाय अ अस्तित्व रक्षानि बागैसो जों ताबक जिनि बुबाग्रानि लगे मारनाय आनि ताखुकताय बुखुग्रंनो आं कयनि मुसुङो ताबक जे जबा अजबा जिनि अस्तित्व रक्षाना जों जेख्लायफो माख्लायनाय जदि जों खालायालाय जिनि फ्यूचर जे जिनि बसाबोतै फैनाय अ बसाबोतैनो सर इ जागाबा निनि आनि हनि सामानाय जों सामाग्ला इमो जेनारेल उइथालाय जों इ जिनि बसाबोतै रावनो साफाना क्लांमैया आबनि बाय जिनि बुबाग्रा ताबो अखजाक जिनि जबा जों चलिनाय जततुक पर्यन्त जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड माइया आसुक जरा जों चलिनाय आबनि बागै नरक जत्तनि सहयोगिता नां बुबाग्रा नरंथानि गाहाम दै नरंथानि अ बुबाग्रा नरंथानि रिक्वेस्ट क्ले मुंसा सानियाबो जो थानसासे सान असुना साइ बुबाग्रा आयुग्लकथुं त्रिपुरा मथा आयुग्लकथुं जत्त बरक दफा दाक्तिनो मथां जाथो